बिथां जोंनि दानि BTR नि EM मानगोनां रेवरेवा नार्जारि। दा बिथां सारखौ आङो पार्सनेलि खोब मोजां मोनो आरो मानबो होयो आरो बिथाङाबो आंखौ मोजां मोनो, अनो। दा जियानो जा, गोलाव सम बिथाङा जोंनि जाथिय संगठनाव थानानै, माहारियारि आफादाव थानानै बर' आरो बर' हारि आरो समाजनि थाखाय गोबां खामानि मावबोबाय थादों। हारियाव आरो समाजाव बिथाङा गोबां बिहोमा होदों। बिथांनि बे बिहोमाखौ, बे कन्ट्रिबिउसनखौ जोङो रावबो बावनो हाया आरो जायनि थाखाय बिथांखौ जों बयबो सनमान होयो, मान होयो। बे हिसाबैनो आंबो बिथांखौ मान होयो आरो सनमान होयो। दा जियानो जादोला, आरो बे सनमान आरो मान होनायनि थाखायनो बिथांखौ UPPL आरो BJPनि जा जथाय सरखार, बे सरखाराव सासे EM हिसाबै सायख'नाय जादों, अर्थात EMनि बिबानखौ होनाय जादों। दा बिनि ओंथियानो जाबाय बिथाङा जोंनि दानि BTR सरखारनि सासे दायथ'हिल बेक्ति बा खोब माने बिबान गोनां रेसपनसिबोल सासे पार्सन BTR गभमेन्टनि। दा बे बेलायाव बिथाङा बुंनाय बायदि हसाखै जुदि गाबोननि समाव BTR गभमेन्टआ बबेबा बिथिङाव जुदि फेलें जायोबा, बेर्थ जायोब्ला बिनि दायनिगिरिया दा बिथाङाबो जागोन। बिथांनियाबो बे दायनिफ्राय मालाबाबो खारग'नाय नङा। जिथु माने बेर्थथानि जि माबा अंखिदार, बिथाङाबो सासे। दा जियानो जा, बिथाङा दाखालि जि मोनसे खोथा बुंदों, बे खोथाखौ मोजाङै साननानै नायोब्ला आं नैबेखौसो बुंनो नागिरदों, थारैनो बिथाङा सासे EM हिसाबै गाव फेलें जादों नामा? EMनि खामानि मावनायाव सासे मन्थ्रिनि बिबान लानानै बिथाङा जिखिनि खामानि मावनांगौ बेखौ मावफुंनो हायाखै नामा? आरो जायनि थाखाय बे दायनिफ्राय बारग'नांगौनि थाखाय बिथाङा गुबुननो दायखौ जाबसिनदों नामा? बे मोनसे सोंथिया सिखारो। मानोना बिथाङा सासे बिबान गोनां सासे EM हिसाबै सरखाराव थानानै बेखिनि जि खोथा बुंबाय, बे खोथाया मालाबाबो गनायजाथाव नङा। आरो बिथाङा प्रमद बर' सारनि सायाव जिखिनि एलिगेसन लाबोदोङो, बे एलिगेसनखौ लाबोनायाव जोङो नैबेखौसो सानदोङो, दा बिथांनि जयगथा आरो दयखथायाव दिनै मोनसे कुइसन मार्क जानानै थादों। दा बिथाङा बेसेबांखिनि EM हिसाबै रोंगौथि दङ? दा जियानो जा, जोङो नैबेखौनो बुंगोन, बिथाङा जिहेथु सासे दायथ' गोनां most responsible person of BTR government, बे हिसाबै बिथांनि खुगानिफ्राय बेखिनि खोथा ओंखारनाया जोंनि बयनिबो थाखाय दुरभाग्यजनक। आरो दहाय आं सिगाङाव बुंनाय बायदिनो गमामायै जुदि गाबोन BTR गभमेन्टआ बेबायदि फेलें जायोब्ला बिथाङाबो बे फेलें जानायनि सासे दायनिगिरि जागोन। बिथाङाबो बेनि दायनिफ्राय मालाबाबो खारग'नो हानाय नङा।